파우더रनि शपिंआथ' जाबाय र' दख'ना लायनो होननाया बाबरे बाब जेन थेनसो फसायबाय दे आङो फसायनायाथ' गासिबो फसायना लाङो मेगनखौलाय आरो मा बुंबावनो हाथायाव थांबोलाना बाराखौबो माब्लाबा समाव बेयावबो नायफ्रांलाय लाङो नाथाय नायबाथाय मा जायो कनफिउससो जायोलै अरे माबायदि लाबोखाय थुनथुलि मा लाबोखो माबाया हाबायाव थांनो ओंखारनाया लाबोबायलै आयै जेखौ लायनो थांदोंमोन नाथाय ओरैबायदि भिर जानानै दंना बैसागुनि मालाय बाबरे बाब दख'ना बायसोदों बयबो सिख्लाफ्रा ओमफ्राय बयबो आरोना मा सिख्लाफोरल' गासैबो मोजाङानो होमबालाय आरो दा बोथोर नालाय बायखागोन मालाय बायग्राफोरा बेनोथ' ओमफ्राय आंहाथ' गैयाना आयै अब्लाबो लोगोनोल' लाना फैबायलै आंहा जायो जाबजोबानो बेखौनो गानसै आरो उफाय गैला गोजामजों मालाय बैसागु जाया नामा बहाथो माथो देखायबावनो बे गोजामानो मेल्ला दङ माथो दामा दामिनो बेफोरखौनो गाना आरो औलै आयै बिदिनो सानदों आङो फैसायाबो सेभ जागोन जेनेबा फैसा दंबाबो आरोना बायालासे थाबोला आइ लोगोनि हाबायाव मोजाङै मोजां थांना फैदो आरो ओमफ्राय नों थाङा आरो आयै जेन गाव थाङासो आंहाबो थांगोन अब्लाबो एबाराव बोरैबा मोनदोंहां हाबायाव थांगोनलाय आरो दा सोरबा मा बखिलायगोन आंहा खथना जानायफ्रा जेबो नङालै आयै बुंग्राया बुंखायो आंखौबाबो बुंगोन नोंखौबाबो बुंखागोन बिसोरनि खोथाखौ इगनर मारिबानो जोब्बाय आरो बेनोथ' दे होमबालाय ओमफ्राय मोजाङै लाबोखाबाय दा बासिनानै आयै लाबोनाया लाबोबाय ओमफ्राय खोनासंना आयै आंना हाथायाव थांनायाव लक्ष्मणखौ नुदोंमोनलै मा लक्ष्मणखौ नुदों ओमफ्राय मा रायलायदों नों रायलायनो माने बे सोरबा सिख्लाजोंसो थांखादोंलै आयै आयौ सोर सिख्लासो बेलाय ना लक्ष्मण बाबुनि गोसो थोनाय बिमाया नोंखौसो जि रायफैबाय नुदों मालाय गार्लफ्रेन्ड दंखायो गार्लफ्रेन्डथ' नंगौना नङा मिथिया आयै जेबा नंना नङा जायखिया नुदों आरो आङो दा सोरजों नुदों बेखौथ' नोंनो मा खिन्थाबावनो माबा दा शकिंसो थांलायगोन जायखिया लक्ष्मणनाथ' बिदि गैयामोन ओमफ्राय दंबाबो मा नांजानो न' आयै थागोन आरो मालाय आजिखालिलाय सबनाबो गोसथोनाय थाखायोना दे बदनाम गैयिनि बदनाम दालाबो आइ थेवबो रायलायालासेबो दाथा आरो गाज्रि मोननानै बेखौ मानो होनबा गोदो मोनसे समाव बेसो नोंखौ मदद खालामखादों बे नङाबादि सोरदि फैयामोन मदद खालाम रावबो फैयाखै माथो बे जावैसो थिफुदलायाथ' थैनोबो फैयाखै नोंखौसो इल्जाम लगायदोंमोन बै समाव बेल' नोंखौ हेफाजाब होदों आयै मिन्थिखागौ दे जेबो नङा दे ओमफ्राय अमा बेदर लाबोफादोंमोन आं निउनसि एवबानो जाबाय आंथ' ओंखामखौनो उखैस्रायासै माथो पर'थाबो जाबाय नों लाबोनायखौ उदैया थुम मोनबाय माथो आयै दे बे लक्ष्मणाबो गार्लफ्रेन्ड गैया होनो दंमारना गैया खोन्थाथारा सोंबाबो मानोदि खोन्थाया देनां बिनि गार्लफ्रेन्डखौ जागोनसो खोन्थाबानो जायो माब्लाबा गैयाल' बुंखायो ओमफ्राय दा अखाफोरजों बेरायगासिनो दङ बियो बेरायथों बेरायनांगौबो ना मालायखौलाय मा नांजाबाय थानोब्रा थुनथुलि थांनोसैलाय आंहा हाबा जानोसैनो आराम देलायनानै थांसैलाय जिलि ओरैबायदि खुसिना आंनि गोसोआव दायो बुंनो माने रावानो गैला थारैनो नों जोंनि साननायखौ जाफुंहोमारबाय बियो गासिबो इसोरनि सायावसो दङ नेयैनो दिनै जोंनि साननायखौ मोगथाङावबो जाफुंहोमारबाय दे फोथायनाय थायोबा जाफुंमारो होननाया बेनोना इसान बे खुसिखौथ' मोनगोन आसायानो गैलामोन आङो नाथाय इसोरा नायनाय जोंखौ दिनै ओरैबायदि खुसि हरबायना जोंनि जिउखौ कमप्लिट खालामहरबाय आंथ' बिनि नामखौबो सानखाबावबायसोलै गार्ल जाबाना बिनि नामखौ आङो नोंनो दा खोन्थागोन आङो मिथिबाय ओमफ्राय हौवासा जाबाबो बिनि मुंखौ सानना दोनखाबाय आङो बाब्रे इसान नों दानो गासिबो सानखाजोब्बाय आरो माथो बेफोरबायदि खुसिया आंनि जिउआव गिबि खेब फैदों दासो बिमा जानायनि खुसिखौथ' दैदेनाबो बिमा बिफा जानायनि खुसिखौ जोंनो होदोंमोन ना इसान मिथिगौ नाथाय दैदेनाथ' जोंनि असे नङाना जोंनि असेया दासो फैनो थांगासिनो असे नङाबाबोथ' आंनिनो फिसाला दैदेनाबो इसान नोंबो बावनो नाङा आरो अननायखौ खम खालामनाङा दे मिथिबाय गथ'आ गाज्रि मोनगोन मानो खम खालामनांगौ दे जेरैबायदि अनदों बिदिनोथ' अनबाय थागोन ना अब्लाबो आंनि बाहागोनि खुसिखौथ' नों आंनो खुसि जानो हो ना दाबो खिन्थाथ'वाखै दैदेननो जे बियो फंबाय बा बिनानाव गोदान आगै मोननो थांगासिनो होननानै ओमफ्राय जिलि न'नि खामानिखौ दा मावखा गिलिर नों हायि खामानिखौबो मावनाङा जेरैबायदि नों खामानिखौ मावनो हायाना बेफोरखौ मावनो नाङा गथ'आ दुखु मोनगोन बोरैबा दा खालि आरामल' था रेस्ट ला ओमफ्राय मा नांगौ मा जानो लुगैदों आंखौ खोन्थाबानो जाबाय आं लायना होफैजोबगोन नोंनो मिथिबाय आयो जागोन दे जागोन
औ आइथ' दंखायोआनोखा आइयाबो बुंखाबाय आंबो बुंबाय नङाबाथ' नों मानिनो नागिराना खामानि मावलाबायगोन अबावबा मावा दे हाथारिखौलाय मानो आंबो मावनो दाथ' जोंनि बेबियाबो फैनो थांगासिनो औ जिलि ओमफ्राय नों थारैनो जोबोद खुसि मार न' औ मानो खुसि जाया जानो नों नुवाखै आरो आंनि खुसिखौ नुदों अब्लाबो माने फिलिंआनो एकदम आलदा फैथारदों मिथिबायना बेनोथ' ओमफ्राय आइयाथ' जुरिमोननोबो खोन्थाहरबायसोनो जुरिमोनाबो फैनो बिराद माबा नागिरबाय थादों ओमफ्राय सोलाबथ'वाखैनो दा मोनायावबा मा जायो बुंदों औ दे फैथों दे आब'मोनाबो बिसोर फैबोलाबो मोजांसो मोनसिनबावगोन आङो नों दसे जिरायथ' दे आं फैगासिनो ओइ आयै आइलै दहाय आं आपेल लाबोनायखौ लेमलाय हिसानाबो ना बिनि खुसिखौ मा बुंबावनो मानो खुसि जाया जानो दे बेसेबा गावनि बेबिखौ लुबैबाय थादोंमोन बियो आरो दा जोंनि सिमाङा फुरा जानो थांगासिनो बालाय हे आफा इसोर रोजा रोजा साबायखर थाबाय नोंनिसिम आंनि गाबज्रिनायखौ नों थारैनो खोनासंमारबाय बासो आंनि फेमिलिया कमप्लिट जासिगोन दैदेनाथ' दंखायोआनो जोंनि जिउआव बिनिफ्राय उन्दैनो जोंहा दैदेननि बिगै फैसिगोन नानि बा बाबु नों थाबल' फैदो दे आं नोंखौ नेबाय दङ लक्ष्मण खस्थ' मोनबायलै नों जोंनाव माने जोंखौ इदि मदद खालामनानै न' थांलाय फैलाय बेसेबांदि जाखो बेफोर खस्थ'खौनो खस्थ' होननालै बेफोरखौ जेबो मोना आं न'आवबो मावखायोखा आरो नोंसिनाव मावनायावबोथ' माथो जानो दङ नाय अखाफोर आं नोंखौ बुंबाय थाखायो माथो एनि प्रब्लेम नों आंनो खोन्थाबा ओमफ्राय नोंहा मा जागोन दे खुगा सायो आरो खोन्थानो थाखाय बिदिथ' नङा नाथाय लक्ष्मण नों जे बिदि आंजों रायलायबाय थायोबा जोंनाव बिदि फैबाय थायोब्ला नोंना गार्लफ्रेन्डआ गाज्रि मोना आरो माथो बोरैबासो सानलाय लांगोनदां न' गाज्रि मोनलायनायसो जागोन गार्लफ्रेन्ड होद मा होननाय जाखो बेलाय गार्लफ्रेन्ड आरो बेबो आंना गार्लफ्रेन्डबो नों गार्लफ्रेन्डनि खोथायावसो थांबावबाय आरो ना गार्लफ्रेन्ड गैयालै आंना जाम्बि मा गार्लफ्रेन्ड गैया गैमारा आरो ओहोथ' बेबायदि आंजों मेटसिंखौनो मोनाखै आङो माने आंजों मिलायनाय आइयाथ' बुंबाय थायो बिहामजो लाबो नाथाय फसायनो मोनथ'वाखै आं ओमफ्राय आयंआ जेला बुंबायानो थायोबालाय हारसिंबो जायोना नों लाबबालाय माथो जासै नमस्कारलै नांथ'आ आं दानो आं बिदि गोसो गैथ'आ र' ओमफ्राय मोनथ'खायाखैबो ना मोनबा मोनसे आलदा खोथामोन नंगौ नामा औ आंखौसो बुंबाय दाना ओमफ्राय नोंसिनाव फैबाय थाना नोंना बयफ्रेन्डआ आंखौ रागा जोंना बुफैबायलायनो आंनाबो गैयाना बयफ्रेन्ड गैयालै बयफ्रेन्ड थाबालाय आं बिदि रायलायनो हागौमोन आरो मानो बयफ्रेन्ड थाबानो जे दस्राजों रायलायनो मोना नामा ओरैनोसो होनदोंलै नङा बिदि नङा ओमफ्राय नों जिरायला आरो नांथ'ला दे आं न'आव थांनोसै दा बिमाया फन हरसिगोनलाय दसे थाबानो दे होमबा न' औ थाथ' ओमफ्राय एसे बि केयारफुललै माथो जानला मानला फासिलाबायो नोंलाय प्रब्लेमफ्रावलाय जागोन दे गोसोआ मानोबा नों खाथियाव थाब्ला थारैनो जोबोद मोजां मोनमारो आंना हास्थायोदि नों आंनि खाथियाव बिदिनो थाबाय थाथों होननानै दिनैथ' रासिन गोसोखौ मोजां मोनबावबाय गार्लफ्रेन्ड गैया माने नोंनाबो बाय होमबा ना अखाफोर औ बाय आमाया आंनो लेखाबो बायबाय ओमफ्रायथ' स्कुलनि एडमिसनाबो जाबाय दे एबारथ' आंबो गोसो होना फरायगोनलै ओजों न'आव थांबा आबैयाथ' मिन्थिबा जा खुसि जाखागोन दिनै ओमफ्राय जा लोमजानो ओंखारदों आंखौ आबै थाबासो ना आबैया आंखौ जा मोजां नायोमोनलै लोमजादों होनबाथाय मुलि गैयाबाबो नाथाय बेहाय आनैया एसे रागा खरालै एसे एसेयावनो दाय जायो ओइ बाबु निजोम औ आनै हामा लेखा मोननायखाय नों लेखाल' नायथाबबाय थानोसै ना माथो स्कुलावबो थांखागोन ना स्कुलावबो फरायनो मोनखागोन बेखौलाय आरो मा लेखायाव नांथाबना थाबाय थानांगौ दिनैलाय माथो गोबोरखिखौ दाबो गाराखै हा आरो दहायनो आं नोंखौ दाउखौ बे गांखौ फुनो खोन्थादोंमोन ना दाउ दहाय सिथारनाया नोमाया सिथारना गालांनाया मानो दाबो खालामदिया दै गुदुं फुदुंना फुङाखै आनै लोमजानायनि मुलि मोनगोन नामा आं जा लोमजानो ओंखारदों लोमजानो ओंखारदोंनो खामानि थिननायखाय जाहांलायबायदां गथ'आ मा लोमजानो ओंखारलायखो गोदाव सोरावनोलाय ओमफ्राय मुलियाथ' आंनाव दा गैथ'वा दा नोंमाय फैबासो मोनगोन ना आनै बिराद लोमजानो ओंखारदोंमोन आंखौ गासैबो बुजिजोबगौ गथ' नों बेहाय लेखा लानानै नायबाय थाफ्लादों लोमजानो ओंखारदोंनो स्कुलाव थांनोबा बारलायलांथारो माथो लोमजानोबो ओंखारा दा खामानि थिननायखाय लोमजानो ओंखारलायबाय नै गथ' नों जोंनाव फैनानै बिनि फैसाबो लायो जोंनाव थानानै लेखाबो फरायो स्कुलावबो थाङो
आरो नोंखौ फारसेनिफ्रायनो जानाय लोंनाय खरसा सब गासिबो खालामनांजोबगौ खामानिखौ नोङो खामानि सिखाव खालामनो नागिरदोंना बाराद्राय बिदि अलसिया दाजा गथ' बादुला दाजा खामानिखौ मोजाङै एकदम फ्रात फ्रित माव जि खामानि थिनदों बेखौनो माव आनै आं लोमजायाबाथ' मावखायोमोन ओमफ्राय दा अब्ला मा गासिबो खामानिखौबो दिनै आं नों लोमजानायखाय आं मावजोबनांगौ ओरैनो फैसा होदों नोंनो बे बै गामिनिफ्राय नोंबैया जोंनाव बेहाय फैना मावफैगोन नोंनि बदल मावनोबा माव दाउ गावा फुफैग्रो मोजाङै ओमफ्राय सावथ्रम लेखा नायफ्लाबाय थानायावबा लोमजायाखै दा आं फैनायखाय खामानि एसे थिननायखाय लोमजालायबायनो हनै बिदि नङा नै आंना मोदोमानो गुदुं जाजोबखादों दोन नोंनो आरो ओरैबो माबा नाय गाननाय जोमनायबो हो फैसाबो हो जानाय लोंनायबो ओरैनो आजादि नङा होमबा नायै बेदरैबाबो मोनजाखायो दे बाराद्राय एक्टिं दाखालाम दा नोंमाय फैब्ला बुंगोन आङो मुलि लाबोनो खोन्थागोन मालायनाव थानानै बिदि ओरैनो जानायल' जायाहाय गथ' खामानि मावनो फैदों खामानिबो मोजां माव लोगोसे फरायनो गोसो नामा बेखौबो फराय बाखि आरो अनदावदोंथ' बिमाया बेखायनो खर'आव बारखोदों खर' देरहांदों ओंखामखौबा बुरजा जायो लोमजादोंनो आं लोमजामारदोंथ' बोरैबा मोदोमानो दुंजोबदों आनैया बुजियालै ओमफ्राय आंथ' मावबायानो थाखायो सामफ्रामबो बहाथो आं मावा दे आनै दिनैल'सो आं लोमजादों आबैयाथ' आं लोमजाबा जेबो खालामहोआमोन आंखौ नंमारगौ आबै मालायनाव थाब्लाना आजादि मोनजामारा न'नि बायदि जायाथ' गोसोबायदि जेबोखौनो खालामनो मोना आमायाथ' आंखौ अनो आनैयासो बारा अनादां हाथायाव थांग्रोनोसै आङो माया ओमफ्राय अमा बेदरखौनो एसे लाना फैनोसैलै दिनै अमा बेदर जानो बिराद गोसो जादों आङो नायो ना माथो होनो आबा लाबो बिहामजो थानायावलाय माथो बेदरजों नायै जायाबा ओमफ्राय दा नोङो मैथाखौ खाना दोनदो दा संनोसै फैनानै संफिनसै आङो दे दा संफैबानो जाबाय गोथावनो नोंनि आखाइनि संनायासो मोजां जाथारो ओरैनोबा बिहामजो जोंहा आफानि संनायजों रावबो हाखाथाराहाय बिमानि संनायाबो एसेबां बिदि गोथाव जाबावासो नै आबानि संनाया हले बिराद गोथाव जामारो दे आयै जाबाय दे ओमफ्राय माबा बिरफुं आं दहाय होननाया दहाय होननाया ना र' एटिएमनिफ्रायसो दिरुननांगोन दाथ' गैथ'वा केसआ आं दायो होफैगोन दे नोंनो 2,000 नांगौ होन्दोंमोन नामा औलै बिरफुं माबा दख'ना मोनसे मोजां फसायनाय दङ बेखौ लानो सानखादोंमोन आङो नों दा लाबोयोब्ला दायो लानोसै आङो आयै होमबा थाथ'दोलै थांनानै फैग्रोनोसै आं आफा बिदिनो मिलि जुलि थाबानो जाबाय नोंनाबो हिनजावा खारबाय दा हिनजाव खारबाबो हनै जोंहा बिहामजोखौ खथ' समायनाखौ मोनबोफिनबाय दे बिहामजोआबो जिउआव हारसिंखाबालाय बेखायनो सानैजों इसोरानो नोंसोरखौ मिलायहोखाबाय आयै आंनियाबो सिगां जायजों हाबा जादोंमोन एकदम खुरिया खाथारमोन दा आरो बिरफुं बायदि लोगोरि मोनफिननानै आं जोबोद खुसि जिउआव माथो जोंनाबो बिहामजो खारनाया खम थङालिमोन आरो एकदम उदाय खाथारामोन जेरावबो दाबा बहा खारनानै दंहैयो फाफिया आंनि एसेबां अनसुला आबा बिरफुंखौनो बियो नागारनानै थांदों फस्थायगोन बियो बेलाय फस्थायखासिगोनखा आंहा आंनि हिनजावजों जोबोद खुसि जायो दायो दे थाथ' बिहामजो बिदिनो खुसियै लाखि आंनि आफा सनाखौबो आरो सानैजों मोजां संसार जालांबानो जाबाय दे अब्लानो जेबो सिन्था गैला नोंनि उन सिगां रावबो गैया होननानै दुखु दा जाबाय दाथासै नोङो जोंनो दंखासै दा नोंनि थाखाय मोनथिबाय बिहामजो दे आयै नोंबायदि आइ मोननानैलाय जिउआव आंहा मानिथो दुखु थाबावनो बिरफुं बायदि फिसाइ मोननानै सनानि एसेबां संसार मोननानै सनानि न'खर मोननानै मा नांबावगौ माथो बिदिसो बुजिना बिहामजो नांगौमोन आंनो नों फैबाय हामबाय दे ओमफ्राय दसे थाना बिहामजो बे मैथाखौ खानानै दोनदो दा आबाया फैबा संफैसिगोन बे मालाय आइ नुदोंना मायानि जिन्दगियाबो दा सोलायबायब्रा सिगाङाव अखान्थिमोन आंनि जिउआ नाथाय दायो आंनि जिउआ आरो मा दोनो गासैबो खुसि दोनो जाय खुसिखौ आं सोरांजों मोननो हायाखै बे खुसिखौ आंनो बिरफुङा होबाय एसेबां इनकामथ' गैया बिहा अब्लाबो आंखौ मार अनसै दे हासि आबा मेहेराबो आंजों दहायमोनबा जोंना हेपि फेमिलि जासिगौमोन दे अब्लाबो मालाय सोरां आरो जुरिया नायखागोन दे एसेबां मानिलाय अनखायोना दालाय आबा मेहेराबो सेंग्रा जाखाबाय मालाय माया नोंनि लाइफआ फाइनेलि सोलायमारबाय दे बेसेथो बिदि माबायाव थाबाय थानो न लाइफआव एसेबां रं गैयि जिउआवलाय दाथ' आंनि लाइफआ एकदम कालारफुल जाफिनबाय आरो नुदोंना जुरि सोरां आं नोंसिनिफ्राय रासिन हेपि फेमिलि जाना देखायसिनगोन
आंनि जिउआव खुसिल' थागोन दे आरो बिरफुङाबो फैसा बिबानो नुदो बैसागु जानो थाखाय दख'ना बायनो लाबोबावसिगोनसो फैसा आंनो बेहाबो हिनजावा खारखाबाय मोजाङानो जाबाय आंहाबो हौवा गैखाला दा हौवा गैखाला माने आंजोंथ' सोराङाथ' गैखायाना माब्लानिफ्रायनो बेखायनो जोंहा सानैजों मिलिनानै खुसियाव दङ एबार आंनि मायानि खुसिखौ रावबो नोजोर दालागाय थाथोंसै आयौ नै आबा मेहेर मोजां जाबाय दे नों बेहायनो लोगो मोनबाय माबा आबा थांनाय हाथायाव थांनानै बै दादि गब्लानि दखानाव मिस्थि लाना फैथां मिस्थि नेमखि ओमफ्राय गजा मा मोनो मिथिबाय गोथावनो हाब मानोलै आयै जेनेबा एकदम मेथाइ गोदै गोदै जानो गोसो जाथारदों नामा नोंलाय बेफोरबायदिथ' नङामोन आबा माने खोथाया ओरैबायदि जोंहा जिलिनानिया दा बियो ना नोमादैया बिमा जानो थांबाय दङ मा होनदों आयै मादै जिलिया बिमा जानो थांबाय दङ औ आबा बेखायनो आं दिनै जोबोर खुसि एसेबां गोबाव बे खुसिखौनो नेना दङमोन आं थारैनो ओरैबायदि खुसि ना माला थांनो मोनगोन जाबाय दङ आं न'आव बेथ' होमबा बिराद ग्रेट निउसलै आयै ग्रेट निउसल' नङा एकदम धामाका निउसखा माथो सुपार दुपार औ हा नङाबालाय माथो बिमा जानो थांनाय देरसिन खुसियाबा बेसेबां गोजोननाय मोन्दों आं खोनानानै दा आरो बिस्राबो गावनि असे गथ' गैखायामोन नालाय दा फिसा मोननो थांगासिनोबालाय खथ'बा खुसिनि खोथा आरोबा दैदेनाबो फंबाय बा बिनानाव मोननो थांसिगोन ना आयै औथ' आरोहाय दे मोजां जाबाय बिसिना एबारसो फेमिलिया कमप्लिट जासिगोन नङाबालाय माथो आयै होमबालाय आं दानो थांनोसै फैसायाल' हरदो नोङो औ आबा लानानै फैदो थां नोङो ओमफ्राय न'आवबो थांगोन दा नोमफाजों आंजों बेलासियाव दे अब्लालाय आयै औ मादै जिलिया अब्ला बिमा जानो थांगासिनो दे मोजाङानो जाबाय बिसिनि जिउआवबो खुसि फैसिगोन उफ नाथाय आरोबाव आंहा टेनसन जालायबायना साला मेसेजावबो मेसेज फैगासिनो गाबोन इदनो फैसा नांगौ हाब सोरबा आया माबानिफ्रायबो दारि गोलावनिफ्रायबो लानानै दं नामालै मा जाबावगोन एथ'बां खाथ्रा देन्जार मानसिनिफ्राय लाबाय दं नामा बेलाय लासे लानानै ओमफ्राय दाना मानसियानो गायबाव आंखौसो मारै बेबायदि संबाय थाखोथाय बिसोरो दारि गोलावाबो होसोग्रा जासिगोन नामाब्रा आंखौलाय जारला जासिगोन ना दानाबा गाबोन इदनो मालाय खरसा खालामनो नांगौ मागौ होनना बिहरबाय दं आंनाव थोद फनबो हरबावबाय दंसो जालालै मेहेर जाला बिमाया नोंखौ फासायना खारबाय दा बिफायाबो मिथिला बिमा सासेयाबो मिथिला गेजेराव फासिबाय आं मेहेरा